फैसाया बोरो मानि फैसामोनलाय पार्लाराव थांनो होनना फैसा बिनायालाय माथो जाखो पार्लार हाब बुरजा दाबो पार्लाराव थांबावसिनो आंखौ बुरि होनदों नोङो आंखौ बुरि होनदों बबे एंगेलजों नायनानै आंखौ बुरि नुखो नोङो नङालै हाबा जानायफोरा खि पार्लाराव थांबावो मालाय सिख्लाफोरासो थाङो दा दानि जुगावलाय मा हाबा जानाय हाबा जायो मालाय हाबा जानाय गासिबो पार्लाराव देलायनो थांजोबो बबे जुगाव दं नोंलाय दाबो अन्थाइ मुगायावनो दं माथो नोंलाय हाब बेफोरबायदि पार्लाराव देलायनो थांबाय थाबालाय थाग्रा बिदा सिदेन फाननांगोन नामा थांलाय आं मिथिया बेफोरखौ आंनो दानो दिनैनो नांथारगौ बे हिनजाव सासेजों मा जागोन जि जोम गासिखौबो बुग्लुंजोब्बाय खोमा माबा माबि सिफायजोब्बाय नामालै सना